Hello guys, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगाबागावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो गाइस। सो गाइस दिनैबो मोनसे आङो रिएक्शन भिडिअ लानानै फैलायबाय। सो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। सो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ सुरु खालामलांदोनि गाइस। हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। स' लोगोफोर दिनैनि भिडिअनि टाइटेलानो जादों लागाव लागाव डेन्स। स' खोनानायावनो जोबोद मोजां खोनाखायो आरो डेन्सआबो मोजाङानो जागोन बायदि मोनखादों आं। स' बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो। स' आंबो गोदानसो, आंबो नायाखै गाइस। स' बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव माने आंबो लानानै फैबाय, नायलांदोनि ज' साननानै। स' बिदिब्ला नायलांदोनि गाइस। स'खौ खोनानाय मोनदों गाइस। मा जानो बेयो बावनानै थाबाय आं। दामग्रा देग्राफ्राबो मोजाङानोथ'। सुपार। आइया दासो गोसोआव फैदों। आइया मा जाखो दे हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। आइया मा जाखो दे हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। गोसो जायो एंखाय हरनो गोजों बबेयाव जानायथाय बियो अबेबा स्कुलफ्राव जानो हागौ आरो फांसनबो जानो हागौ। गोसो जायो एंखाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया। ग्रोम ग्रोम मोसानायखौ माने ओरैबायदि नांखायो आरो ना गाइस नायनो। हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। आइया मा जाखो दे हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया। गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया। आइया मा जाखो दे हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। आइया मा जाखो दे हाजोआवनो दावखोलायबाय एमाव राजाया। थ' गाइस बेनोमोन। स' नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। स' गोबाङानो नुवाखै जानो हानाय। थ' बिनि थाखायनो आं दिनै नैबे भिडिअजों लानानै फैनाय जादों। स' नोंथांमोना भिडिअखौ एसेसो मोजां मोनोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो बे भिडिअखौ फुल नायनोबा नोंथांमोना लिंकआव मोनगोन, डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ। स' नोंथांमोना चेकआउट खालामनानै नायहैबानो जाबाय गाइस। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबथ'नोसै गाइस। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय। जय बर' हारिनि जय। हेलौ आइ ओंखाम खुरदोलै नै दासो भिडिअ बानायखांदों। थाब खुरदो, थाब जानानै ओरै बेरायहैलालाबायनोसै आं। नै जाफैबानो जाबाय फाग्ला। नै मोनदोंखाय दानो खुरदो आं जानानै थांसै। नै फाग्ला गथ' जाफै थोरसियाव खुरा होदों। नै जाफै न'